बाजै बाजै साला ला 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 दे मोसा साला ला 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 ओ बेबला गए साला ला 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 दे मसा साला ला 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 खंगरम खुगलु मोसा दे बाजै साला ला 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 बागुर बागुर मसा दे हाय बेबला हा हा हाय हा Likey I love you. I love you too. মুই কি কম ভালোবাসিনি? I love you 3. তো মুই কি কম ভালোবাসিনি? I love you 4. I love you 5. I love you 6. সেক্স? আমার লজ্জা করে। I love you. Likey ओइ जोंना एसएस नि रिजाल्टआ गाबोननो होगोननो माथो जाखो मोजांसो बुवा जाखि नोङो रिजाल्ट रिजाल्ट एसएस नि फाइनाल रिजाल्ट औ माथो जाखो एग्जाम आंनि संसारखौ जाहोनो हागोन नामा होदों माथो जाखो रिजाल्टनि नाम्बारा आंनि फिउचारखौ जाहोनो हागोन नामा अरे भाई कलेजाव एडमिसन लाइन एग्जामनि नाम्बार आरो पार्सेन्टेज आंनि लाइफआव जेबो एफेक्ट होआ गावा हाबोदों खोमा बेखायनो दुगा साला हे हानो बाबु माखासे मेथाइसो लिरना फैदों आङो एन्सार स्क्रिप्टआवनो दा मास्टारा मोजांबा नाम्बार होगोन खर' गाज्रिबा दाननोसै बियो दानबा दानथोंलै बाल सानबेसे जायो बे नोंनि 95% 100% ना नायनो आंबो Likey Likey दिल बैठा रैनो अंसर बारोसे प्यार जा बैठा रैनो सरबा सिंग्रासे दिल बैठा रैनो अंसर बारोसे प्यार जा बैठा रैनो सरबा सिंग्रासे Likey हायाव दं अख्राङाव दं मिथिया बबेयाव दं Likey महरलाय दंमोन दुगानाय बारा सिख्लाफोरजोंनो नायसनजाथारा बदिलाय दंमोन थिफुटला बारा आंनि सेबांनो बोलो गैथारा आंखौ नुफ्लांना सानबायदों जाम्बाया सिख्ला जाफिनबा आंखौ बिबाजैया आंखौ नुफ्लांना सानबायदों जाम्बाया सिख्ला जा Likey लैथोनि दैबारि गोसा नोंनि अननाया गुरै थुला बादि नोरा नोंनि बे रावा लोगो लाफैयो मिथिंगानि सिनायथि Likey फैदों नोङो सिरि सिरियै दानज्रायलांफिन नोङो अनजालि Likey जोहोलावनि महरा मेगनाव हायना नांहोबाय खेबसे नुजेननायावनो Likey गनायदो आंनि मोजां मोननायखौ सिरि सिरि हाय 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 सिख्ला सासे नुबोलानो मा जाबावगोनथाय बारि खनानि मैद्रु नङा बेखौ मोनथिखा हायनो Likey हाय रिया नों लाइकि खालामो ना खालामो आं लाइक खालामो थेंक इउ दिउसखौ नङा नोंखौसो तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहे हो गया है कैसा ये Likey